खारग'नायनि दाबायदियाव ओरैनो पास जाबाथ' आङो बा ओरैबायदि मोसागोन आङो जुमाय लोङाबाबो लोंखांलायगोन आं गंसेसो गेलाखौनो आरो सोमनायबो लोंगोन आं आरो लालफोरखौबो बायनानै लांबावलायगोन आं जोंनि धाबायाव देग्लाय फैनायमोनबा दालागै फैसिगौमोन फैला बियो बे बैथाला खरनाया फैला जोंनि टाइमावसो फैला जोंखौ जाजोबसिगोन बे बैथाला खरनाया खाब्ला माथो दासिमबो रावबो गैया जोंसो फैग्रोबाय साला जोंबो एसे नायबावनायबानो जागौमोन ना नखलफोरखौ एसे लाबावनो हागौमोन एसे लिरनानै लाबावनो हागौमोन गोलाव गोलावनो साला दा जोंहा लिरनो हायाबा मा जानांगौ नोङो नोंबो साला सामदाम टाइमखौनो नायनो रोङा नामा जा आथुर आथुर लिंहरबायना आंखौ आंहा लिरफुगासिनोसो दंमोन सामब्रामब्राब साला नुवाखै दा रावआनो फैथ'वाखै मालाय खम लिरगासिनो बे मुथा मुथा लाना फैसिगोन मालाय औलै आंलाय बेखौनो टाइम जाबाय सानदोंमोन मानसिफोरखौ फैजोब्बाय सानदोंमोन बेनो फाइनाल एग्जाम जानोबो हानाय थिग गैया जोंनिया कर'ना भाइरास फैबा है सुवाद साला बेनो फाइनाल एग्जाम जागोनथ' आरो जायाबो जानो हानाय दिसुन कर'ना भाइरास फैबावबा बेबा कर'ना भाइरासाबा फैगोन ना फैला नोंनिबा फैनांगोन ना फैनाङा कर'ना भाइरासा एग्जाम खारग'नायनि आंनिबाथ' फैनांलालै खारग'बाथ' ओरैनो पास जानायबाथ' मोजां जागौमोनलै थांनाय बोसोरनि बायदि ओरैनो लिरालासिनो साला दाबायदियाव ओरैनो लिरालासिनो पास जाबाथाय अमा मासे जाथारगोन आंथ' जाया आंथ' जाहोगोनसो गुबुननिसो जाहोगोन आं नोंसोरो जानो हागोन ने आं लिंहरगोन अमा मासे आरो लालबो लाल लांखागोन आं आरो गोजाबो गोजा लालबो लाल सब गेला सेला सब लांजोबगोन आं नोंसोर दामा दामि लोंनो हागोन सबखौबो फ्रि लिंहरखाजोबगोन आं जोंनि क्लासनि गासिखौबो लिंहरजोबगोन आंथ' सानसे मोसाखागोनलै फाग्ला दाबायदियाव ओरैनो बिदि फ्रियाव पास जालांबा फाग्लाबा खुसियानो आं फैयाब्लायनोलाय फाग्ला हैद बिदियावलाय मारै इन्टारेस्ट जागोन दख'लैया बापरे मा रायलायबाय थादों नोंसोर बेवहाय दासो नोंहा थिथि नखलखौ खम बुरजा लाबोखाबाय बियो दासो फैनानै मालाथो फैनांगौ नखल लाबाखै मा आंबा लिरनो हायाखै दिनै नोंसोरनिफ्रायसो नायनानै लिरनो होननानै फैदों आं नोंसोरो मा कर'ना फैयोबाथाय ओरैनो लिरालासिनो खारग'नो सानो नामा कर'नाया फैखाला लिरखानांगोन देग्लाय ओरैनोबाबो लिरथारनांगोन देग्लाय फैनायमोनबा दालागै फैसिगौमोन फैला बियो बे बैथाला कर'नाया फैला जोंनि टाइमावसो फैला जोंखौ जाजोबसिगोन बे बैथाला कर'नाया बैथा नङाब्रा बैथायसो हौवा हिन्जाव सिनायो नामा नोंनिबा फैनांगौना फैनाङा टेक्सि आंनिबाथ' फैथारनांगौ कर'नाया एग्जाम होनो खारग'नायनि दाबायदियाव ओरैनो पास जाबाथ' आङो बा ओरैबायदि मोसागोन आङो जुमाय लोङाबाबो लोंखांलायगोन आं गंसेसो गेलाखौनो आरो सोमनायबो लोंगोन आं आरो लालफोरखौबो बायनानै लांबावलायगोन आं जोंनि धाबायाव पास आगोलै लोंनानै दब्ला उन्दुनानै थाखागोनलां जा हिट जाखागोनलै बा दाबायदियाव आयु फैयाबाथ' थैखाथारबाय आं फरायना माथा गरम जालांजोबगोन आं सालमाय बेरलांबाय ओरैनो बे पिटिएसआव फरायनानैनो फैथारगोन एबार कर'ना भाइरास फैथारगोन आं दा फैबाथ' गाहाम र' खारग'नायनि फैबाय माने जों खारग'खाबाय फैयाखै माने जों खारग'खाला गैखाला फैयाबा फेल जाखाथारबाय गैला आंथ' फरायखाथाराखै